Welcome to back my YouTube channel JSP Voice 365. दिनैनि कन्टेन्टआव आं मोनसे गोनां टपिकखौ लानानै नोंथांमोननिसिम फोरमायथिनो नाजानाय जादों। टपिकनि जोहै नोंथांमोना जिउ दानायाव गोबां बिथिङाव नोंथांमोना साखाफारा जानो हागोन आरो बायदि खैदां खैफोद लोगोसे जेंनानिफ्राय सासे मानसिया माबोरै बारग'नो हायो बेनि सायाव आङो नोंथांमोननो टिपाइसन होनो नागिरदों। बे टिपाइसनानो जाहैबाय बे साबा सुबुंनिफ्राय अराय सांग्रां जानानै सोलियो आरो बे साबा सुबुङा सोर आरो बे साबा सुबुंनिफ्राय जों माबोरै साखाफारा जानानै एबा जानथायाव थानानै जों जिउखौ माबोरै आलो गोजोनै खुंनो हायो आरो बायदि जेंना जाथायनिफ्राय जों माबोरै जानथायाव थानो हायो बेखौ आं नोंथांमोननो टिपाइसन होनो नाजानाय जादों। बे टिपाइसनानो जाबाय साबा सुबुंनिफ्राय सांग्रां जाना थानायानो नोंथांनि जिउनि थाखाय जोबोद गोनांथि दं। बे साबा सुबुङा सोर बेखौ नोंथांमोना मिन्थियाबो जानो हागौ। बेनि थाखायनो आं दिनैनि बे भिडिअनि जोहै नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जादों। बे साबा सुबुंनिफ्राय सांग्रां जाना थानायानो मोजां। बी केयारफुल फ्रम 5 पिपुल्स। सेथियावनो जाबाय पुलिसनिफ्राय फ्रम पुलिस, नैथियाव जाबाय उकिलनिफ्राय फ्रम एडभकेट, थामथि देहा फाहामग्रा आइजो बेस्सा फ्रम कल गार्ल्स, ब्रैथि लुबैसुलिनिफ्राय फ्रम ग्रेडि पिपुल्स, बाथि जाम्बा जाम्बिनिफ्राय फ्रम इडियट। बे साबा सुबुं जायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानाया मोजां नङाब्ला सानसे जेंनाजों मोगा मोगि जानो नांगोन। You are advised to stay from above mentioned 5 people, otherwise you will be faced with difficulty. बेखौ आं दा फारि फारि सेथि पुलिसनिफ्राय मानो जों सांग्रां जानानै थानो गोनां जायो आरो पुलिसनि जानथायाव जों मानो गोजान जानानै थानो गोनां जायो। मोनसे खोथा दं, बैग्रि बिफांखौ सिथ्लायाव गायनानै लानो नाङा आरो पुलिसजों मालाबाबो बिसुगि खानाङा होननानै मोनसे जोंनि आबै आबौफ्रा बाथ्रा फाव बुंनायखौ जों खोनाबाय थायो। दा बे पुलिसआ बिदा फंबाय बिमा बिफा बाय बाहागि खुरमा जेखौबो सिनाया। नोंथाङा माबा मोनसे गिदिर जाथाय एबा बिजाथायजों मोगा मोगि जायोब्ला एबा नोंथाङा मालाबा गाज्रि खामानि मावोब्ला पुलिसजों जानायाव लोंनायाव थानायाव लोगो एबा बिसुगे होननानै बा जेबो खालामनाय नङा होननानै नोंथाङा पुलिसजों नोंथांनि गोसोनि खोथाफोरखौ जुदि फोरमायोब्ला बे पुलिसा नोंथांखौ दाय मोनोब्ला नोंथांखौ हमनो हागौ। बेनिखायनो पुलिसनिफ्राय माबोरै जानथायाव थानांगौ बेखौ टिपाइसन होदों। पुलिसा नोंनि बिदा फंबाय बिमा बिफा जेबोखौ मिथिया, बिथांमोना आयेन खान्थि बादि दाय मोनोब्ला नोंथांखौ जिखि जाया थासारियावनो एरेस्ट खालामनो हागौ आरो नोंथांखौ जेल खानायाव दोनहैनानै नोंथांनि जिउखौबो बरबाद खालामो। उकिला जोंनि समाज बा गणतन्त्र हादोराव संबिजिरारि खान्थि बादियै मोनसे समाज मोनसे हादोरखौ गोजोन आब्रुथि लाखिनो थाखाय जोंनो बिजिरग्रा सुबुंनि खोब गोनांथि दं। नाथाय बिजिरग्रा सुबुङा नोंथांखौ खाबु मोनोब्ला नोंथांखौ दाय मोनोब्ला एबा नोंथांनि दाय दस थामहिनबा नोंथांनि केसफोरखौ बिजिरनायनि जै नोंथांनि न'खर नोंथांनि समाजखौ सासे उकिला गोसो जायोब्ला रांखान्थि बिथिं जानायनि बिथिङावनो होन आयेन बिजिरनायनि बिथिङावनो होन उकिलनि सोदोबथियानो जाहैबाय नंगौखौबो नङा खालामनो हायो आरो नङाखौबो नंगौ खालामनो हायो। बेनिखायनो उकिलफ्रा सिङाव गुफुर शार्टनि गस्लाखौ गानो आरो बे गुफुर शार्टनि आयेन खान्थि बादिब्ला उकिलनो गानहोनाय खसाब बा गाननाय गस्ला गुफुर शार्टखौ बिथांमोना सिङाव गानो आरो गोसोम कटखौ सायाव गानो। बिनि ओंथियानो जाबाय सैथोखौ सिखोमानानै बिथांमोना खायसे आयेन कानुनफोरखौ बिजिरो आरो गुबुन फारसेथिं आयेननि नोजोराव बयबो समान। बेनिखायनो सेर दागा फाल्ला सुनानै जि सिम्बल दिन्थियो धोनि गोरिब बा बयनिबो थाखाय आयेना समान बेखौ दिन्थिनो थाखाय उकिलफोरा एबा बिजिरनायाव सेर दागा फाल्लानि सावगारिखौ सासे मेगन खाथेनाय सुबुङा सुनानै थाबाय थानायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो उकिलफोरजों मालाबाबो नोंथाङा बारजिउ नाङा, चेलेन्ज नांनाङा। उकिला गोसो जायोब्ला नोंथांनि आयेनखौ उल्थां फाल्थां खालामनानै नोंथांनि सायाव गोजोननाय गैयाब्ला नोंथांखौ बाय बिजिरनानै जै नोंथांनि न'खर एबा नोंथांनि संसारखौ सिलिंखारबो खालामनो हायो आरो नोंथांनि
गिथावना जेंनानिफ्राय नोंथांखौ रैखाथि खालामनो हायो। बेनिखायनो उकिलफोरजों लेनदेन खालामनायनि बिथिङाव जोबोद सांग्राङै सोलियाबा नोंथाङा गोबां प्रब्लेमजों मोगा मोगि जानो नांगोन। दानिया थामथियाव देहा फानग्रा आइजो। देहा फानग्रा आइजो माने थाखा फैसा लानानै खायसे जोंनि समाजाव ओरैबायदि आइजो दं बिथांमोना थाखा फैसानि थाखायनो गावनि देहा सोलेरखौ खोब समायनायै साजायो आरो गावनि महर मुस्रिखौ लानानै धोनि सुबुं एबा थाखा गोनां मानसिफोरखौ बिथांमोना ना फुल्टा होननाय बादि लफायनानै बिथांमोना महरनि गोहोजों आरो गावनि देहानि दाथायखौ फाननानै बिथांमोना लाख लाख थाखा आरजियो। आरो बेनिखायनो बेस्सा थामिनबा देहा बायग्रा आइजोजों नोंथाङा मालाबाबो लेनदेन सोमोन्दो लाखिनाङा। सासे देहा फानग्रा आइजोआ गोसो जायोब्ला नोंथाङा दाय गैयाब्लाबो नोंथांखौ भासायनो हायो। बेनिखायनो मालाबाबो देहा फानग्रा आइजोजों नोंथाङा लोगो जानो नाङा आरो लेनदेन खालामनो नाङा। नोंथांनि केरेक्टारा नोंथांनि आखुआ मोजांब्लाबो बेबायदि सुबुङा नोंथांखौ बायदि खैफोदाव खोलैनो हागौ। बेनिखायनो बेस्सा थामिनबा कलगालफोरनिफ्राय जानथायाव थानानै नों गावनि जिउखौ दैदेननो नाजायाब्ला सानसे समाव बे जाय देहा फानग्रा आइजोजों नोंथाङा लेनदेन खालामबाय थादों बा लेनदेन खालामदों एबा लेनदेन खालामाखै एबा नोंथाङा बेजों माबा मोनसे मुहिनि नांनानै गेलेबाय थायोब्लाबो बियो नोंखौ सानसे समाव नोंनिफ्राय मोननांगौ मोनथायफोरखौ मोनाब्ला थि समाव थाखा फैसाखौ मोनाब्ला बेबायदि सुबुङा नोंथांनि मान सन्मानखौ गोग्गा खालामनो हायो आरो मोनसे समाव नोंथाङा भाइरेल जानानै संसारनि मानसिफोरजों मिनिजानो हागौ। बेनिखायनो बेस्सा थामिनबा देहा फानग्रा आइजोखौ मालाबाबो फोथायनो लानो नाङा। बिसोरा बाहागि खुरमा बिदा बिब' बिनानाव जेबो सोमोन्दो गैया। बिसोरनो नांगौ आरो खालि नांगौ थाखा फैसा आरो गोजोननाय। दा बेफोरबादिनो सासे देहा फानग्रा आइजोआ जिखौ बायनानै गोबां मानसिनि जिउखौनो खहा खालामनो हायो। बेनिखायनो बेस्सानिफ्राय नोंथाङा जानगाराव थानानै खामानि मावनो नाजा एबा संसार जानो नाजा। लुबैसुला एबा लुबैसुलि सुबुं, जोंनि समाजाव ओरैबायदि सुबुं दङ मालायनि थाखा फैसा धोन दौलतखौ नुयोब्ला खायसे मानसिया सोलै बोलै माबोरै बेखौ गाग्लोबनो हायो आरो बिनि धोन सम्पतिखौ माबोरै सिख'नो हायो एबा बिनि आरजिनाय एबा बिनि जिउ लामाखौ माबोरै गाथेनानै बिथांखौ खहा खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बिथांनि थाखा फैसा हा हु बारि बागान बायदिसिना बिथिंखौनो होन गासै बिथिंखौ लुबैनानै जेरैखि जाया बिथांखौ माबोरै गाग्लोबनो हायो माबोरै बिथांनि खहा खालामनो हायो बेखौ नाजाबाय थायो। बेनिखायनो लुबैसुला सुबुंनि जानथायाव था, मानोना लुबैसुला सुबुङा नोंथांखौ खाबु मोनोब्ला मालाबा गावथारनो हागौ, मालाबा सुथारनो हागौ, नङाबा नोंथांनि लोंनाय साहा एबा नोंथांनि लोंनाय खाबाव मेडिसिन होनानै नोंथांनि जिउखौ बरबाद खालामनो हायो। बेनिखायनो लुबैसुला लुबैसुलि जो आथोनानो जा जोला आथोनानो जा बेफोरबादि सुबुंनिफ्राय नोंथाङा सांग्रां जानानै थायाब्ला नोंथाङा जिउआव गोबां बिथिंजों मोगा मोगि जानांगोन आरो नोंथाङा गावनि जिउखौबो बे लुबैसुला लुबैसुलि सुबुंनि जानथायाव थायाब्ला मोनसे समाव नोंथाङा खहा खालामनो गोनां जागोन। बेनिखायनो लुबैसुला लुबैसुलि सुबुंनि जानथायाव था। बिसोरो थाखा फैसानि थाखाय गावनि जिउआव गासै बिथिंखौबो मावनो हायो। जाम्बा जाम्बिनिफ्राय बाथियाव जाम्बा जाम्बिनिफ्राय जाम्बा जाम्बि होननानै बुङोब्ला जों स्पेसियेलि लेखा रोङै आरो थि खोथाफोरखौ जायफ्रा साननो हाया बा मालायनि मोजां गाज्रिखौ बिजिरनो हाया एबा मालायनि इयुन संसार आरो मालायनि गोजोनखौ जाय लुबैया आरो खोथाफोरखौ थि रोखोमै लाखिनो हाया, जेखौ मोनो बा जेखौ मिथियो बेखौनो नंगौना नङा बेखौ बेस खालामाबासिनो खोथाफोरखौ फोसावलाबायो, बेफोरबायदि सुबुंखौनो जों जाम्बा आदुवा होननानै बुजिनो हायो। बेनिखायनो नोंथाङा माब्लाबाबो जाम्बा आदुवा मानसिजों खेला गेलेनो नाङा। सासे आदुवाया बा सासे जाम्बाया बबे थार बबे नंगौ बेखौ बिजिरनो हाया। बेनिखायनो सासे आदुवा एबा जाम्बा मानसिनि जानथायाव थायाब्ला एबा जाम्बा मानसि नोंनि रियेलिटिखौ खोथाखौ नों खिन्थाना लायोब्ला बे मानसिया नों बेफोर रियेलिटि खोथाफोरखौ सिखोमानानै दोननांगौ ना लाखोमानानै दोननांगौ बेखौ मिथिया। बेनिखायनो बियो गावखौनो गाव दांग्रोमनो हाया नालाय बियो बबे खोथाया नंगौ बबे खोथाया नङा बेखौ हमथाना लाखिनो हाया, जायनि जाउनाव बिथाङा
बे नंगौखौबो नङाखौबो जायनो मेनो फोरमायना होयो, जायनि जाउनाव मोनसे समाज एबा मोनसे न'खराव गोबां खैदां खैफोदजों बे जाम्बा जाम्बि मानसिनि थाखायनो गोग्लैनो हागौ। दा मोनसे सल'बाथा आं नोंथांमोननो एज फर एग्जाम्पल हिसाबै खिन्थानो नाजादों। मोनसे हादोराव सासे राजा दंमोन। बे राजाया गावजों लोगोसे मासे मोख्राखौ अराय सम लोगोआव लाफाबाय थायोमोन। सानसेखालि राजाया जायै लोङै सनानि एमाव जिरायदोंमोन आरो लोगोसे सनानि एमाव जिरायदोंमोन। लोगोसे बियो साखाथियावनो गावनि गोबौ इम्फि थामहिनबा थुंग्रिखौ तलवारखौ सेरावनो बिखोबाव सोनानै दोनदोंमोन आरो मासे मोख्राखौ गावनि देहा सोलेराव बानाय थाम्फैखौ होबाय थानो खिन्थादोंमोन। बेबादिनो मोख्रा आरो राजानि गेजेराव गोबां सम बेबादि थासारिया सोलिबोबाय थादोंमोन। नाथाय खाफाला गाज्रि, गुबुन दिनफ्राव मोख्राया राजानो थाम्फै होनानै होबाय थायोमोन। ओइदिनखालि मासे थाम्फैया ओरैबादि बे मोख्राखौ रागा फोजोंबाय, राजानि मल मल मोदोमनाय एसेन सारनाय देहायाव बे थाम्फै दांग्राया बियाव बालाय खालामनानै मोख्राखौ जिरोन गैयै होबाय थानाय बादि जादोंमोन। जाउनाव मोख्राया जोबथा बुब्लियाव सानबाय, बे थाम्फैखौ आं राजानि मोदोमाव बानायनिफ्राय होखारनो थाखाय गोबां खेब होखारबाय, नाथाय खोब दुखुनांथावना खोथा, बे थाम्फैखौ आं राजानि सोलेरनिफ्राय होखारनो हायाखिसै। बिनि थाखाय बे मोख्राया सानबायदि राजानि सेरावथ' गंसे गोबौ तलवार थामहिनबा थुंग्रिया गोलैनानै दङ। बिखोबनिफ्राय थुंग्रिखौ बख'नानै थाम्फैया जेब्ला राजानि देहायाव बायो, बिखोबनिफ्राय थुंग्रि गोबौखौ बहननानै राजानि देहायाव बानाय थाम्फैखौ नोजोर होनानै मा खालामबाय, मोख्राया बे गोबौ थुंग्रिजों बोलो होनानै राजानि देहायाव बानाय थाम्फैखौ सिथारनो थाखाय गोसो होनानै दानहाबबाय बोलो होनानै, जायनि जाउनाव राजानि देहाया सनै जानायसै। बेनिखायनो बुंदों, मालाबाबो जाम्बा जाम्बि मानसिनि खाथियाव नोंथांनि नंगौ एबा नङा खोथाफोरखौ फोरमायनो नाङा। नङाब्ला नोंथाङाबो मोख्रा आरो राजानि गेजेराव जि सोमोन्दो लाखिनानै जा थासारिजों राजाया मोगा मोगि जानानै जिउखौ खहा खालामनो गोनां जादों, बेबादिनो जानो हागौ। दा आङो गोजौआव नोंथांमोननो गासै खोथाखौबो फोरमायजोबबाय। सासे पुलिस जों मानो लोगो जानाङा, बा सासे एडभकेटनिफ्राय माबोरै जानथायाव थानांगौ, सासे देहा फाहामग्रानिफ्राय माबोरै जानथायाव थानानै नोंथाङा माबोरै सोलिनांगौ, सासे लुबैसुलानिफ्राय माबोरै जानथायाव सोलिनांगौ, बेबायदिनो जाम्बा जाम्बिनिफ्राय नोंथाङा जानथायाव थानानै माबोरै सोलिनांगौ, बेफोर गासै खोथाफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय। मिजिं थियो बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा गोबां खोथाफोरखौ मोनथिनानै गावनि जिउ दानायाव साग्रिद जानो हागोन होननानै आं मिजिंथियो। आरो जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि JSP Advice 365 चेनेलखौ नायगासिनो दं, एबा जायफ्रा दासिमहालागै आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियाव फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, जै बर'।